सेरजा दामनाय आं एफा एनै सोलोंनानै मोनदों, मिथिनानै मोनदों। जाखिनि मिथिदों बेखौसो आं बुंनो हागोन रायजो राजानि सिगाङाव। गोदोनि गामिनिफ्राय मिथिनाय आरो क्लासिकेल मिथिनाय, आं मिथिनायाव जाज खालामगासिनो दङ। तारनि खोथायाव बोनांगौआ मा सा बेखौ बोनांगौ, बेखौनो बुङो उल्थायै, नामाल' बेलेग, स्केल हिसाबै पा सा। आगोलाव बुंदोंमोन आं मा सा पा सा। आगोलाव बुंनाया जाबाय दुलाराय बर' हारिमु आफादा जिथु बा नीलेश्वर मोना बानायना गालांनाय नटेसना ओरैबायदिमोन मा सा। दानि गोदान मुगायाव बेयाव हारिमु आफादा बेखौ लायनानै लादोंनो। आं सोंनो सानो जे सेरजा, बे सेरजायाव मा बाहागो थायो नोंथांनिफ्राय जों मिथिनो लुबैयो। आंनि मिथिनायाव सासे मानसिनि महरजों रुजुनानै सेरजाखौ बानायदों होननानै सासे गुरु बा गोदोनि बोराइया खोन्थालांदों बा मिथिना मोनदों। बेखौ सासे हिन्जाव मानसिखौ रुजुनानै दानदोंनो, बिखा, गोदना, खोमा गासिबो बानायदों। बेयाव ओंथिया ट्रेडिसनेल बा गोदोनि जिथु मा होनो बर'आव दोरोङारि बोहैदाहार जिथु बे बुस्थुआ भायलिन बायदि गिटार बायदि एके साइज जाया। गावबागाव आखाइ गावबागाव जिथु गावनि आखाइजों दानाय हारिमुखौ गावबागाव स्टाइल थायो। नाथाय नैबे महरा गोदोनि माबा मानि थाखाय सोलायनाय जाखो बे जाबाय नैबे। आच्छा, गोदोनि सेरजायावदि बै तारखौ जि हमथाना दोननाय जि थ्रेड थायो, बे थ्रेडआथ' सिम्पोल औवानि खिलाजों जायोमोन। खिलाजों जायोमोन। दा नोंथांनियाव बे नुनो मोन्दों जे मडार्न इन्सट्रुमेन्ट जिथु इन्सट्रुमेन्टफोर दामनाय जायो, गिटार मेन्डलिननि जिथु थ्रेड बा बे नाट बल्थुफोरखौ लगायनाय जादों, बेखौ एक्सुवेलि मानो लगायनाय जादों? औवानिबो दंफांनिबो लगायनाय जायोमोन, नाथाय दामफुनायावनो बे लोरिगोन, थाब फाहामजाया। दा जोङो बे टिउनखौ बोनाय आरो गोदोनायाव खुन्दुंमोन, दा भायलिन थार लगायनाय जादों। जों दामफुनाय मेथाइ खनफुनायाव बिराद मोजां मेथाइ। आच्छा, आं मोनसे खोथाखौ सोंनो सानो जे भायलिनफोराव जे स्टिलनि तार लगायनाय जायो आरो बेहाय जे गोदोनि बुंनो मुगा खुन्दुंनि बाहायनाय जायोमोन, जिथु टिउनिं जि माने बिनि जिथु रुजुथाय बा बिनि जिथु देंखोनि जिथु मिलौदो, बे बिथिङाव मा बुङो नोंथाङा? बिनि थाखाय आंनि गोसोआव ब्रेनाव मोनदांनाय हिसाबै आङो खुन्दुंनिबो दामबाय गोदो बोराय सेरजाफोर। नाथाय आं बेखौ दामोब्ला आंनि बिखाया गोजोना। माने बेखौ दामनानै इन्टारेस्ट मोनाब्ला सेरजाफ्रा गोदोलांबाय। दामनानै सोरबाया बुंबाय सेरजा दामबा दुखु जायोनो, बिपद जायोनो, गोरिब जायोनो। आं नाथाय गोरिब जानाय जायैखौ आं मिथिया। नाथाय आङो भायलिन तारखौ होनाय लोगो लोगो आंनि बिखाया गोजोननाय मोनदों आरो। बेनिखायनो रावबो बुंब्लाबो आं मानिया भायलिन तार होयै दामबाय दङ। ओमफ्राय गोदोलाया गोदो थांबाय, दानिया दा फैथोंसै। दा माने आपडेट बे माने इन्सट्रुमेन्टखौ, सेरजा इन्सट्रुमेन्टखौ आपडेट खालामनानै नोंथाङा माने मुगा खुन्दुंनि सोलाय माने भायलिन तारखौ माने मा होनो बेखौ स्टिलनि जिथु माने स्ट्रिं माबा तारखौ बेयाव बाहायनाय जायो। खोमाजों बिखाजों गोरबोजों मिलाया। बिनि थाखाय बेखौ दामाबा आंनि गोसोआ गारना दोननो लुबैयो सेरजाखौनो। ओरैबायदि आरो साउन्डआ बाराद्राय माबा गुबुं जाया आरो गुबुं जाया नालाय। आरो बे सामब्राखौबो आङो प्लास्टिकनि होनाय जायो, बथल होनाय जायो। दा एनजिअ हमनाय, सरकार हमनाय मोफौनि सामब्रा होयोमोन गोदो। बोरमा बिगुरा जाखायामोन।
मोफौनि सामब्रा होयोमोन मोफौ बुथारबा सरकारा हमो NGO हमो ओमफ्राय प्लास्टिकनि होयो ओमफ्राय गोगोमसिनबो जायो हराव जोदोबा बेयो प्लास्टिकनिया औ हराव जोदोबा दा जों सान हर सोलिबाय थानो हायो एखे औ बे प्लास्टिक होनायनि कारन बे बिथिङाव मोनसे माबा दङ प्लास पइन्ट दङ सरकारखौबो एसे सरकारनि बाथ्रायाथ' जेनेबा थाथ'बाय खिन्थु बिनि जितु सेफटि जे गोजां बोथोराव बे माने एसे सिदोबदोब जायोबा बिनि साउन्डआ आबुङै फैया हराव जोदोबो हराव जोदोबो खिन्थु बि जि प्लास्टिक रोखोमखौ बाहायनाय जादों बे फुरा एक बेलेन्सआ थायो होननानै सानो नङा होमबा औ आं बिदि सानो आरो थिग दं बरिया आनिफ्राय आच्छा बे सेरजानि पार्टस बे मोनफा मोननै पार्टसनि बागै नोंथाङा बुंना होलाय मा खोनानाय बायदिबा राङि रदा माने गराय माबा माबि थायोनो बेफोरखौ बबे पार्टसखौ मा बुङो आं थारखौनो बुंग्रोनोसै देनाय बेखौ जाबाय रदा आगोलो रैमोनसा रैमोनमा जिंथानिया मोनब्रै नालाय गोदो मोनथामल' टिउन लायोमोन दा मोनब्रै टिउन लायो दा रदा रैमोनसा रैमोनमा राङि होनदोंमोन दा नाथाय दुलाराय हारिमु आफादा मोनसे बेखौ नैबे दोंसेखौ सोलायनानै आप टु डेट खालामना लाबाय रदा रैमोन दैमोन राङि बेखौ दोंब्रैबो जुदा जुदा नाम होबाय रैमोनसा रैमोनमा होनदोंमोन सायाव बोनायखाय सायाव होनदोंमोन मायाव बोनायखाय मा होनदोंमोन दा बेखौ रदा रैमोन दैमोन राङि इदि मोनफा मोनफा नाम दोनबाय दानि मडार्न सेरजायाव दोंब्रै स्ट्रिं थायो आरो नङा होमबा गोदोनियाव बेसेबां थायोमोन मोनथामल'मोन टिउनखौ नैबे गेजेरनिखौ एखे बोयोमोन मोनथामजोंबो आबुं जायोमोन आरो मोनब्रैजोंबो आबुं जायो नङा होमबा एखेयानो नामा गेजेराव मोनब्रैयानो जाखादों नामखौल' दोननो हायाखैमोन मोनथामल' नालाय थारमाने रैमोनसा रैमोनमा दोन्दोंमोन हारिमु आफाद जिथु लिरनायाव आरो बे सेरजायाव मा गुबुन गुबुन मा होनाय जायो बे जाबाय मानसिनि महरखौसो बुंनाय जादों नै बिनिफ्राय मानसि सासे हिन्जाव मानसिखौनो रुजुदों बेनिखायनो हौवाफ्रा सेरजाखौ दामदावोबा हिन्जावखौ जेरै गारनो हाया सेरजाखौ गारनो हाया हारिमुखौ गारनो हाया ओरैबायदि आरो नै बेखौ जाबाय गुबैयै अबेनिफ्राय स्टार्ट खालामनांगोन आं बे जाबाय उदै बाहागो होनो बेखौ बिखा बाहागो होनो बेखौ गोदना बाहागो होनो बेखौ खर' बाहागो होनो खर'आव मा थायो खर'आव जाबाय बेखौ खोमा होनो साबिखौ खोमा होनो ओमफ्राय नैबेखौ जाबाय गराय होनो आरो नैबे एक्सुवेलि बियो आंनि मथै जिथु सालाया ओंखारना बेखौ माबा मोनसे होनदों खिन्थु बे बुस्थुआ गुस्थि जानांगौ बेखौ आरो गराय होनना बुंदों गराय मानो गोदोनिफ्राय गराय होनखो थारमाने गरायफ्रा बिबान थिखांनो हायो थिखाङो बेनिखायनो गोदोनि मानसिफ्रा गराय होनदों खोमा दाबो ब्रिज होनो इंलिसाव बेखौ आं बारा मिथिला मानो गराय होनखो नंगौ दे गराय माने एसे गोजौ दैखांनो हानाय दैखांनानै बे अजनखौ लाखिनाय ओमफ्राय बेखौ आरो बेलेग मुं होनदों खिन्थु बेयो जाबाय बुंनो थाङोबा गुस्थि होनबानो जायो आरो बे जाबाय थारखौ आं सालाय होनजायो जिबौनि सालाया मोननै सेरजानि सालाया जाबाय मोनब्रै होननानै साननो हागौ बिदि खर' बे खुगानिफ्राय ओंखारदों नालाय देंखोआ ओंखारो बेयाव जिबौनि सालाया मोननै फारनै सेरजानि सालाया मोनब्रै ओजोंहाय बै लास्ट ओजोंहाय जे हमथाहैदों बेखौ मा बुंगोन नामा बेखौ जाबाय खिथेमथारि होनो बे जाबाय हमथाग्रा होनो जेबो नाम नङा बे जाबाय उदै बाहागो बे जाबाय बिखा बाहागो बिखाबाबो बेयाव बिखा बिख्लो जेबो गैया
बे खंख्ला आरो बे जितु प्लास्टिकनि जि माबा बनाय जादों होनाय जादों बेखौ माजों लाखिदों बल्थु नाट बल्थुजों दोदों आगोलफोर माने गाजोल फिसा फिसाजों दोथाबोमोन ओमफ्राय दा आङो बे टप गाजोलजों दोथाबो टप गाजोलजों सोरबाया आथाजोंनो सिथाबो टप गाजोलजों जुदि दोथाबना दोनोबा सेफटि जायोना जायो बलायनोबो हायो साउन्डआथ' जेबो डिफेक्ट माबा जाया जेबो डिफेक्ट जाया बे जाबाय बोगथाबग्रा गराय आरो बेखौ गुस्थि होनबानो जायो आच्छा बे मोनसे डिफारेन्सखौ नुनो मोनदों सेरजाखौ दामो गाहायथिं ओमफ्राय भायलिनखौ दामो गोजौथिं बेनि बिथिङाव साउन्ड जितु साउन्ड सिस्टेम बे एखे जायोना बोरैबाबा एखेयानो नाथाय बेयो टिउन बोनाय टिउन स्केल बोनाया जुदा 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 आरो बेना भायलिननि माबाया गोमखाङो ओमफ्राय हमथामनाय हमथावैनि खोथा दं बे जाबाय मा होनो आपग्रेड जितु आप टु डेट बा साइन्सनि बुस्थु बिसिना एखे जायो जोंना सेरजाफ्रा गावबागाव मिस्ट्रि गावबागाव जायो गावबागाव मिस्ट्रि गावबागाव नैबेखौ मानो थाखाय दाननाय जादों नाथाय आंखौ बिदि दानजानो बाग्रा मानसिबो थायो आङो ओरै खालामबा खर'आ जयो मालाबा ओरै थथब गोलैयो बेनि थाखाय आङो नैखौ जराखौ दोननाय जादों आनिफ्राय ओरैहाय जुदि दावरायखौ ओरै बानायबा आख' फाख' जायो आख' फाख' जायोब्ला आरो गुसुं बानायब्ला अबेबा गोलैबा थरफ्र जयो आच्छा आंनि मिथिनायाव नोंथाङा सेरजाखौ निजेनो आखाइजोंबो दानो आरो बे मडार्न जुगनि इन्सट्रुमेन्ट लानानैनो मेचिन लालायनानै दंफां हास'ग्रा खुरग्रा बेफोरखौ लालायनानै नोंथाङा सेरजाखौ बानायो होननानै खोनानो मोन्दों नोंथाङा दिनैसिम बे सेरजाखौ बानायो नामा आरो बे बानायोब्ला नोंथाङा गंसे सेरजायाव बेसेबां रेट लायो जेनेबा माने बेखौ मोजां बानायबा मोजां दाम एसे माबा खालाम खम दामि बानायबा एसे फिनिशआ मोजां जायोबा खम दामि ओरैनो दासिम बेसेबांसो नोंथाङा बेखौ लायो एबा लादों दासिम बेयो गंसे सेरजायाव सोलोंजेननाय आरो आङो दानबाय थानायखायसो रोंलांबाय थादों आङो दानजेनथारनायाव आं मालायनि सेरजा बायनानै बे जाबाय बागानपारानि सखिदारा मामोनलाय प्रफुल्ल सखिदारनि सेरजा गंसे बायना लाबोदोंमोन बिनि सेरजाया गोलावद्राय ओमफ्राय जोंनि टिउनाव मिलायनाया जबाय थायोथारा बेखौ आङो बरमा मेसिनाव फाननाय जादों बेनिफ्राय आङो दाननो सोलोंदों बेनि जखाया गोलाव गोदोनि जखा नालाय साइजआ आंनिफ्राय साबसिनबावमोनबो प्रफुल्लआ एक्सुवेलि बे सेरजाखौ गावनो दानदोंमोन ना गावनो दानदों गावनो दानदोंमोन आरो बे प्रफुल्लनि दानखानाय सेरजाखौ नोंथाङा नायनानै बिनि मडेलखौ एसे लादों लानानै आं निजा मडेलखौ बानायदों मडिफाइड बानायबाय आच्छा बेखिनि बाथ्राखौ आं सोंगोन नोंथाङा दिनैसिम गंबैसे सेरजा दानखो आरो गंबैसे फानखो आरो नोंथांनाव स्टकआव बेबायदि एभेलेबेल थायो ना थाया बेनि एसे बाथ्राखौ मिथिनो लुबैयो आंनाव बिदि थाया अर्डार बा बिथोन होब्लासो मावनाय जायो दा गंनै दं बा आद्रा खिद्रा मावनाय थायो दिनैसिम गंबैसे दिनैसिम गोसोआव गैयाब्लाबो आन्दाज आं आगोलनिफ्राय गेजेराव लिरबोबाय थादोंमोन दाबो रेकर्ड दं मा गामियाव मा सुपाय हरदोंमोन लिरदोंमोन आं बोसोरनै ना मा जाबाय बेखौ लिरनाय जायासै आच्छा बेखौ डिटेल्स नांला ओरैनो जौसेसो जाबाय जौसेसो दा हाथायाव नुनाय सेरजा फानग्रा गोबांथ' हाथायावबो नुनो मोनो नाथाय बिथांमोननि सेरजा फाननायनि रेटजों नोंथांनि रेटजों एसे डिफारेन्स दं नामा नोंथाङा बांसिन लायो ना खमसिन लायो आंनि नमुनाखौ लानानैबो गुबुन गुबुना सोलोंसा ओंखारदों बरबरियाव सानै मिस्ट्रि ओंखारबाय आंनि नमुनाखौ लानानै जोंनि बाथौपुरि मोसौफोराव ओंखाराखै बरबरियाव सानै आंनि नमुनाखौ लानानैनो बरबरिनि सोर मा नाम
आखिराम अजानि फिसाला सासे बे सासे दक्षिण सुपानिया कनेश्वर सुपानिया जाबाय सिगांसिन आखिरामनाव उनावसो सोलोंदों आखिरामनि फिसालाजों आं रायलायबाय बिथाङाबो सेरजा दाननानै फानो होननानै मिथिना मोन्दों मानोना देग्लाय नैबे गल्डेन जुबलि इयार केन्द्र बाथौ फुजा मेलायाव बिथाङा बे सेरजाखौ बिथाङा दाननानै गंनैसो फानफैदों होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो जोंबो नुनो मोन्दों बिथाङा गावनि न'आव थांनायाव बे बाथ्राखौ फोरमायदों जोंनो निस्सय नंगौ जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दा बेखिनि मेसेजखौ रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैनानै दङ बेबायदि जोंनि बर' समाजाव सेरजा दामग्रा दामनो लुबैयोब्लाबो बे सेरजाखौ जिहेतु मडार्न इन्सट्रुमेन्ट फानग्रा दखानफ्राव बेखौ बायनो मोना बेखायनो जोंनि गेजेरावहाय बर' हारिनि गेजेराव बेबायदि सेरजा दामग्रा मानसि थायोब्ला बिथांमोननिफ्राय थोंजोङै बायनानै लांनानै दामनो हायो एबा सोलोंनो हायो बे बाथ्राखौ हास्थायदों बेखायनो नोंथांनि बे माबाखौ मोनथिनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनबाय निस्सय जोंनि बर' हारिनि जि जायफ्रानोखि हारिमु सिबिसुला बिथांमोना सेरजा दामनो लुबैयो बिथांमोना नैबे सिलाबि लाहारिनिफ्राय बे सेरजाखौ दाननानै लांनो हागोन खम रेटआवनो अति खम रेटआवनो रायलायनायनि गेजेरजों बेसेबां लायो मोनसे रेट खानानै बेखौ आं फोरमायखादों आं 250आव गिबि फानजेनदों दा आङो दासिम 6000सिम फानबाय दा जेनेरेल हिसाबै 5000 एसे हाइबा 6000 कमनलि बिथाङा मोनसे बेलेन्स माबा हिसाबै 5000 आरो बिनि हाइ क्वालिटि बानायबा 6000 आरो बिनिख्रुइ एसे राफ साफ बानायबा एसे खम जानो हागौ बे रायलायनायनि गेजेरजों जागोन बे बाथ्राखौ जों डिटेल्सबो बुंनो हाया जिहेतु दखाननिफ्राय माबा मोनसे मुवा बायोबा मोनसे माने बार्गेनिं खालामनानै माबानो हायो थिग बेबायदि बार्गेनिं खालामनो हागोन रायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनानै सेरजाफोरखौ लांनो हागोन बेखौ रायजोफोरनो मिथिहोनाय जाबाय बे इनफरमेटिभ भिडिअखौ आं बानायदोंमोन जोंनिनो लामिद्रा गामिनि सासे हारिमु सिबिसुला सिलाबि लाहारि बिथाङा दा हारिमु सिबिनायाव जोबोर गोसो होथाबनानै दं बेखायनो दिनैनि बे बैसागु समाव बिथांखौ दोंसे बैसागुनि मेथाइ देंखो दामनानै जों खोनासंनो थाखाय फिन बिथांखौ खावलायनाय जाबाय आरो बेयावनो जों भिडिअखौ फोजोबगोन बिथाङा दोंसे बैसागोनि मेथाइ देंखो बिथाङा सेरजायाव बोनानै जोंनो खोनासंहोगोन दे